बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि 30 बोसोरसालिया जथुम्माखौ चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमायाव गाजा गोमजायै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मैया खुंफुंजायो। बे हाबाफारियावनो गोबां रोंग'साफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आसामनि मुंदांखा NKTVनि कनसाल्टिं एडिटर प्रणय बरदलै, NB निउजनि गागि खौरांगिरि रन्जलाल शर्मा, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो गेवलां मेल बेखेवगिरि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज सर्गियारि बिथाङा बाहागो लानानै बिथाङा बुंथियो इयुन जोलैनि थाखाय बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमा मोनसे सोलोंनायनि लामा। थारैनो बियो मोनसे गोदान जोलैनि थाखाय सोलोंनांगौनि बिराद प्रयोजन दङ आरो बेबायदि गौथुम खालामनानै बेबायदि जार्नालिस्टफोरनि जि रोंनाय, जार्नालिस्टफोरनि जि रुल्स एन्ड रेगुलेशन आरो जार्नालिस्टनि मावनो गोनां हाबाफोर बेखौ दिनैनि बे डेलिगेट आरो अपेन सेसनाव जोंनि जार्नालिस्ट लोगो बिथांमोना खोनासंनो मोन्दों आरो बिनिफ्राय सोलोंनो मोन्दों। आरो इयुनाव बिटिआर ओनसोलनि खौरांगिरिफोरखौ राङारि मदद होनो थाखायबो बिटिआर सरकारा थांखि लादों होनना बुंथियो। जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव जार्नालिस्टफोरखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय जों बिटिआर सरकाराबो बिटिआर सरकारनिफ्राय जाय बिथांमोना खोब जार्नालिस्ट खालामबाय, बिराद खस्थ' खालामबाय आरो गोबां बोसोर खालामबाय, बिथांमोननि थाखायबो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय गोबां राङारि मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो गोबां बेबायदि जार्नालिस्टफोरनो जोङो इन्सुरेन्स जों बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों। बेनि अनगायैबो उननि समाव खौरांगिरिफोरनो बान्था होनायनि थांखिखौबो बिटिआर सरकारा लादों होनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज सर्गियारिया खौरांनि गेजेरजों बुंथियो। दानिया फैदो बिथां मावफुं सोद्रोमाया मा बुंदों आबुङै मिथिना लानि। बियो बेंटल कलेजनि अडिट'रियामाव जाबाय आरो बाहाय आङो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानो मोननानै गिबियावनो आङो बे गौथुमनो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासियो, हामग्लायनाय जासियो। थारैनो बियो मोनसे गोदान जोलैनि थाखाय सोलोंनांगौनि बिराद प्रयोजन दङ आरो बेबायदि गौथुम खालामनानै बेबायदि जार्नालिस्टफोरनि जि रोंनाय, जार्नालिस्टफोरनि जि रुल्स एन्ड रेगुलेशन आरो जार्नालिस्टनि मावनो गोनां हाबाफोर बेखौ दिनैनि बे डेलिगेट आरो अपेन सेसनाव जोंनि जार्नालिस्ट लोगो बिथांमोना खोनासंनो मोन्दों आरो बिनिफ्राय सोलोंनो मोन्दों। थारैनो जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों आसा खालामनो हायो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बेबायदि मेडिया पार्सन, गोबां बेबायदि जार्नालिस्ट खालामनो लुबैनाय सेंग्राफोर जोङो मोननो हागोन। इयुनाव जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव जार्नालिस्टफोरखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय जों बिटिआर सरकाराबो बिटिआर सरकारनिफ्राय जाय बिथांमोना खोब जार्नालिस्ट खालामबाय, बिराद खस्थ' खालामबाय आरो गोबां बोसोर खालामबाय, बिथांमोननि थाखायबो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय गोबां राङारि मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो गोबां बेबायदि जार्नालिस्टफोरनो जोङो इन्सुरेन्स जों बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों। बिनि बादैबो गोबां जोंहा बेबायदि वान टाइम ग्रान्ट जार्नालिस्ट माने मा होनना बुङो जार्नालिस्टफोरनो जोङो एवार्ड होनायनि जि थांखि बेखौबो जोङो बिटिआर सरकारा लानाय जादों। बेखायनो आं आसा खालामो जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां बेबायदि जार्नालिस्ट खालामनो गोसो जानाय सेंग्रा सिख्लाफोर नुजाबोदों आरो ओंखारबोदों। आं आसा खालामो आरो बिथांमोनखौ आङो हामग्लायनाय जासिदों। फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां बेबायदि मोजां जार्नालिस्ट खौरां बुथुमगिरि बेबायदि सेंग्रा सिख्ला ओंखारबोगोन आंहा मिजिं दङ। थेंक इउ।